Okay everyone, welcome back to my YouTube channel Raisamai Vlog. नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव बरायहरनाय जाबाय। स' दिनैनि ब्लगानो जाहैबाय आङो आबौखौ एसे खामानियाव हेल्प खालामदों आरोना, बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबाय। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। मोस्रोमा नै मोस्रोम थाम्फैबो दं बिराद बागान ना आवलायनाय जादों। बागान बारि थास' हारें जुग जुग दोनबाय था आं बिदि अमानो थास' हानानै अमा फिसिनायखौ जुग जुग दोनबाय था आं बिदि अमानो थास' हानानै अमा फिसिनायखौ बबे सन थारिख लिरना दोन थाखायो बे भिडिअ खालामनायावनो। So guys, दायो आबौआहाय थास'खौ लाबोनानै होफैबाय, ओमफ्राय आं दायो फिसा फिसा हानोसै रुनो थाखाय। नायलांबाय थादो भिडिअखौ। आं दायो खादा लाबाय, हानोसै। नै थास'आ दा माखासे लाबोबावगोन। आङो दायो दासो जाखांबाय। ओमफ्राय आबौआहाय माने दैखौहाय बानायनानै होलाखैना, दै बायदिसिना होनांगौ। ओमफ्राय बेनिखायनो आं बेखौ बुंथ'बाय नालाय बेखौ लखबथ'नानै दोननोसै आरोना। बेहाय दंबावोसो आरो आबौआ दा लाबोबावगोन। आबौआहाय दायो थास'खौ आंनो खेबसे होफैबावबाय आरो लाबोबावगोन दा। ओमफ्राय दा आंनो बर्थनखौहाय थास' रुग्रा बर्थनखौहाय जाननानै होलांखासिगोन जाहैबाय अरावहाय। दा दै लानो थांदों, संनानै नायलांबाय था जोबजासिम भिडिअखौ। गोलोमजोब्बाय नै आखाइया थास' हानाया। ओमफ्राय आबौआ सिरिसे लायनो थांबावबाय। नै दा आं बेखौहाय बर्थनाव होसोनोसै। थुसे थुसे जाखाबाय नै बर्थनसो जाखाबायलै बन। दायो आं आबौआ थास' खेबसे हायबावनायखौ माला लाबोयो बेखौहाय नेनोसै, दसे जिरायनोसै।
आं दायो थास'खौहाय फिसा फिसा हाफ्लेखांजोब्बाय आरोना, ओमफ्राय बर्थमाथ' बारा जायगा थोला बुंजोब्बाय, थुसो थुसो होनांसिगोन। ओमफ्राय दायो थास'खौहाय रुगासिनो दं आरोना। थास' हाखांबाय, ओमफ्राय दायो आङो आखाइबो साफा खालामखांबाय, नै दाग नाङोना थास' हाबाखौ। ओमफ्राय दा आं फ्रेस जानानै लाग्रोसै आरो 10 minutes later. दिनैनि ब्लगा एसेनोसै गाइस। नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै माबादि मोनखो? लोगोसे मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो। आंखौबो एसे सापर्ट खालामदो। आं नोंथांमोननि सेरावहाय गोदान गोदान ब्लग लाबोबाय थागोन। थेंक इउ, गोजोन्थों, बाय बाय।